गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 14 फेब्रुवारि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआरआव फिन लुट खालामनायनि जाथाय। क'क्राझार सहरनि तितागुरि भबानिपुराव थानाय NRL पेट्रल पाम्पनिफ्राय साबा दुथां सुबुंफोरा गंनै बाइकजों फैनानै पिस्तल थुथाबनानै थांनाय मोनाबिलि 6:45 रिंगासोआव 2 लाख रां लुथिना लांदों होनना मिथिनो मोनो। साब्रैनि आखायाव पिस्तल लानाय आरो हेलमेट गानजोबनायमोन। मेनेजारनि रुमनिफ्राय पिस्तल थुथाबनानै लुथिनानै लानानै थाङो। 2 लाख रांनि बांसिन रां। मिथिनो मोननाय बादिब्ला मेनेजार आरो खामानि मावग्राफोरा नारा नाथा हमनो नाजादोंमोनब्लाबो हमथानो हायाखै। मेनेजारा नारा नाथा जानायाव गोग्लैनानै दुखु मोनो। दायो क'क्राझार पुलिस बिफाना जाथाय थावनियाव थांनानै जाथायनि सोमोन्दै सुलु लाहैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरिफोरखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। क'क्राझार जिल्लायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनायफोरखौ होस्रांदों। मैया गसाइगावनि साहा बागानाव इभेक्सन खालामदों। गसाइगावआव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै आरो साहा बागान खालामनायखौ होस्रांदों। गसाइगाव महकुमा खुंथायनि दैदेननायाव बे इभेक्सनखौ खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सार्कोलनि सिङाव थानाय सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुरनि खोलाहा 15 किल'मिटारसो जानथायाव थानाय पलासगुरि जियाबाङा गामियाव 450 बिगा बिजिआर गमाथ हानि गेजेराव गासै 310 बिगा बिजिआर गमाथ हाखौ सौतुर मिया मुंनि सासे सुबुङा आयेन बेरेखायै थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो 300 बिगा हायाव साहा बागान बानायनायजों लोगोसे न' बां, गुदाम, अफिस बायदि लुनानै दखल खालामनानै लादोंमोन। बेखौनो मैया गसाइगाव महकुमा खुंगिरिनि हेफाजाबाव आयेन बेरेखा न' बां लुनायखौ JCPजों सिफायनानै होस्रांनाय जायो। आयेन बेरेखा समाजारि हाबाया सोलिदों। क'क्राझार जिल्लानि पाटगावनि सरलबाङा दैसा सेराव थानाय सरलबाङा फेमिलि धाबा एन्ड रेस्टुरेन्टआव सोलिदों उन्दै लाइमोनफोरनि मुगैथाव आखुथायफोरा। धाबा सिंनि रुमफोराव उन्दै बैसोनि फरायफुनाय लाइमोनफोरा गाज्रि खामानियाव मुखुब जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे धाबानि बिगोमायाबो सासे समाज बेरेखा गाज्रि खामानियाव लोब्बा थाग्रा होनना मिथिनो मोननाय जादों। DSSनि आन्जादआव सोंथि बिलाइखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामग्रा सुबुंखौ हमनाय जाबाय। DSSनि आन्जादआव सोंथि बिलाइखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायनि दायाव नासिमा बेगम मुंनि सासे आइजोखौ पुलिसआ खाबाय। नासिमा बेगमआ आन्जाद खथायाव मबाइल लांदोंमोन होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला नासिमा बेगमनि आन्जाद मिरुआ लखिमपुरनि मयराबारियावमोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।